गोसो थोनायनो देग्लाय दख'ना दामि होनो साननाया फैमाल अनलाइन ट्रेडिं एप्सजों फैसा मोननाय 1 लाख 2 लाख 3 लाख जों आइफन बायनो साननाया फैमाल हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ आदा फुंखा चैनेलाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दासान्दि ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं XYZ ABCD नि फैसा मोननाय दा रावबो कम्पानिखौ बेयाव डाइरेक्ट मेंशन खालामा बाट ट्रेन्डिंआव जि सोलिदों नोंथांमोना प्राय मिन्थिखाबाय आरो बे भिडिअआ जाबाय स्पेशली एवेयारनेस फर स्टुडेन्ट्स लेभेलनि सो बे भिडिअआ फरायसाफोरनि थाखाय जोबोर हेल्पफुल जागोन ओके दा फार्स्टआवनो बेखौ बुंनो सानो जुदि नोंथाङा एग्जामनि थाखाय बा फरायगासिनो दङ बा सेमिस्टार क्लास लागासिनो दङ बा नोंथांमोना स्कुल कलेजाव इउनिभार्सिटि लेभेलाव पोस्ट ग्रेजुवेट PhD एभ्रिथिं जि खालामगासिनो दङ फैसानि खिबु खारोबा फरायनाया एसेब्लाबो डाउन जायो खारन नोंनि माइन्डआ फैसायाव बांसिन थांगोन एन्ड नोंनि मेन प्रायोरिटि स्टाडि लेभेलाव एसेब्लाबो डाउन जायो बे खोथाया सैथो गोदो जोंखौ बुङोमोन ना जे बोराय बुरिफ्रा फिसौ लेखा फरायनाय समाव फैसाखौ बारा दा गोसो हो लेखा फरायग्रो जेब्ला साक्सेस जागोन फैसाया नोंनि उन फैगोन होननानै स' बे खोथाखौ जानांगौ 99%आ गोसोआव दङ 1%आ बावबाय जानांगौ स' बेखौ आं गोसोआव खोख्लैबाय स' बे भिडिअआ जाबाय स्पेशली फर स्टुडेन्ट्स एवेयारनेस भिडिअ जे आपकामिं एग्जाम फैगासिनो दङ ADRE प्लास आसाम पुलिस मेनलि जोंनि फकासआ दासान्दि सोलिगासिनो दं ADRE एग्जाम नङा होमबा ADRE एग्जामा जोंनिया सेप्टेम्बरनिफ्राय स्टार्ट जागायसिगोन सेप्टेम्बराव एचएस लेभेलनि ग्रेड 3 आ जागायगोन आरो 29 सेप्टेम्बराव डिग्री लेभेला जागोन प्लास ड्राइभार जागोन एन्ड 27 अक्ट'बराव ग्रेड 4 जागोन बेनो जाबाय क्लास 8 फार्स्ट लेभेल 10 फार्स्ट लेभेलाव देन लोगो गेप्स थानानै मा अक्ट'बर 3 निफ्राय आसाम पुलिस कमान्ड' आसाम पुलिस ABUB कनस्टेबल SI लेभेलाव एग्जाम जागोन थ' जोंनि दा टारगेटआ लेखा फरायनाय ना स' बिनि थाखायनो आं बे कन्टेन्टखौहाय स्टुडेन्ट्स रिलेटेड लाना फैदों प्लास फार्मार्स बा जिखुनु जाया पाब्लिकआबो बे भिडिअखौ नायोबा नोंथांनि थाखाय हेल्पफुल जानो हागौ दा गुबै कन्टेन्टआव फैबाय आंथ' खिथाखाबाय जे स्टुडेन्ट्स लेभेला बांद्राय फैसायाव गोसो दाहो खारन नोंहा एग्जाम फैगासिनो दङ एग्जाम फैनानै जुदि पास जायोबा नों साख्रि मोनगोन ना साख्रि मोनोबा नोङो मान्थलि सेलारिया नोंना गभर्नमेन्टनिफ्राय हाबगोन ओरैबायदि खुसि जागोन नोंथाङा जेब्ला साख्रि मोनगोन नोंनि न'खरा फेमिलिया ओरैबायदि हेपि जागोन आरो 1 तारिखनिफ्राय 5 तारिखनि गेजेराव नोंनि एकाउन्टआव सेलारि हाबगोन 28,000 35,000 40,000 बिदि हाबगोन अब्ला नोङो मा नोंनाव फैसा अट'मेटिक फैगासिनो दङ बाट जों फार्स्टआव मा माने खस्थ' खालामनांगोन जुदि खस्थ' खालामबा नोङो फिउचाराव हेपिनेसआ दङ देन सेकेन्ड कन्टेन्ट फैबाय अनलाइन ट्रेडिं एप्लिकेसन एपनिफ्राय इजि मानि नागिरनाया लं टार्म नङा एबा लं टाइम नङा लं प्रसेस नङा बे जाबाय मोनसे सर्ट टार्म माने मोनसे सुंद' आरजिनाय बियो सुंद'यैनो खायसे खाफाल दङबा मालिक जागोन खायसेया थैगोन दा बे जादों दा बे कारेन्ट सिटुवेसनाव सोलिगासिनो दङ 3 मास सिगां आंखौ बुंदोंमोन सासे मानसिया उमुक फैदों XYZ ABCD बिदा बुंबाय 19 पेज फैदों स' बेयाव हाबोब्ला नोङो जानो हागौ नोङो क्ररपतिबो जानो हागौ हाबदो स्क्रिनल' होनांगौ आं बुहुद सानदों आरो आंथ' बेखौ मिथिखागौ आंना नलेजआ दंखायो बिनि सायाव जे माबायदि खालामा माबायदि जाया बेखौ मिथिखागौ लास्ट मोमेन्टआव मा जागोन दिनैनि दिनाव मा जागोन आं बेखौ मिथिखागौ एसेब्लाबो आं मिथिखागौ बेबायदि कम्पानिया बारा गोबाव थाया होननानै स' आं ओरैबायदि बेखौहाय डाइरेक्ट इगनर खालामनो हायाखै आं र' सानग्रोनो देन साननानै माने खोथाखौ होनगोन माने डाइरेक्ट होनबा खायसे गाज्रिमोन नालाय स' मानसिखौ डाइरेक्ट नोङो फेस टु फेस इगनर खालामनाङा गोसोआवला लेखा मोनबोदोंमोन ना जुदि नोंनि लोगोआ गाज्रिबा नोङो डाइरेक्ट नों गाज्रिलाय होननानै लोगो गारनाङा लासैसो नों एरायनांगौ बे खोथाखौ जों मोनदोंमोन बेखौ गोसोआव ला थिग बेबादिनो आंबो माने हाबासै आङो जेबो रिप्लाइ खालामासै दिनैनि दिनाव आं माने हाबखायाखै आरो ओमफ्राय जायनाखि हाबदों बै समाव 3 मान्थ सिगां हाबनायफ्रा दा मालिक जाबाय बा मोनबाय थिग बिसोरो मा खालामगो जेसेबांनो एकाउन्टआव फैसा थायोना बिनि एगेन्स्टआव फैसा मोनो नालाय मानसि सोलांबाय थायोबा माने बारायलांबाय थायोना रोदाया गुवार जालांगोन अब्लाथाय गोरा जायो बैसोर बादिया मानसि सोयो आरो ओमफ्राय दिनैनि दिनाव जायनाखि लास्ट मुभमेन्टआव हाबदों बिसोरो माने फुरा गैखाला आरोना ओमफ्राय खोथाया जाहैबाय खायसे ओरैबायदि कन्डिसन थागोन बेयाव गोरोबगोन जायना गोरोबदों गाज्रि दामान अके नाथाय खाहानिया रियेलिटि बेयाव जइन जानो थाखाय खायसे गावसोरनि सम्पथिखौ फाननानैबो खायसे जइन जादों अके आरो खायसे फैसा लाखुमानानै हयथ' दाहार लानानैबो जइन जादों नाथाय दिनैनि दिनाव बे फैसाया बहा थांखो गैला स' बेथ' गैला स' आंनिनो पार्सनेल लोगो आं नामखौ लानो हायाखै आं दहायसो कल रायलायदोंमोन 50,000 दाखालिसो इनभेस्ट खालामदों 50,000 खालामनाय लोगो अखानायैनो माने प्रब्लेम जाबाय जे बख'नो हाला माला होननानै दा ओरैबायदि टेनसन फैसाया लिमिटेडआव सोलियो नाथाय
आसा खालामनानै सोरनिबा बुंनायाव हाबबाय नाथाय जोंनि दिनाव मा जाखो बेबो गैला आरो रिसेन्टलि जोंनिनो फेमिलि माने आंनि न'खरथाराव नङा आरो फेमिलि माने एसे खुरमा जायो खुरमा बेबो हाबदोंमोन बाट सिगाङावनो हाबदोंमोन बियो नाथाय फैसाखौ बियो बख'वाखै दिनैनि दिनाव बख'नो हाला प्लास आंनिनो सेम अफिस सेम कलिग आंनि सेम स्टाफआ हाबदोंमोन बेबो अके बेबो फैसाखौ आं दाखालि बुंदोंमोन नोङो बख'नो हाला माला मा समाव मा जागोन जेबो रिस्क गैया बे बुंबाय आं दानो बख'वा आं स्किम जाबासो बख'गोन नाथाय दिनैनि दिनाव बेबो फासिबाय फैसानो बख'नो हाला होमबा नायदो माबायदि कन्डिसन दाना बै सोर कम्पानिया सोर बादिखौ टारगेट खालामो बेखौ दायो खिथानोसै अके स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबोर हेल्पफुल जागोन नोंथांनि थाखाय दा आंनि चेनेला मोनथाम चेनेल दङ मोननैया जाबाय इडुकेसन पारपसाव खालामो आरो मोनसेया जाबाय नैबे नर्मेल ब्लग खालामो लाइफस्टाइलनि सायाव दा आंनि मेन चेनेलाव 175K 1,75,000 फलोवार्स दङ साबसक्राइबार्स आरो सेकेन्डआ जाबाय 25,000 दङ नैबे थार्ड चेनेला 3,000 दङ दा बैसोर कम्पानिया मा खालामो जोंनि चेनेलाव मोनसे मेल थायोना मेल होनाय थायो बा कन्टेक्ट नाम्बार होनाय थायो फर बिजनेस इनकुवेरि बा कुवेरिस होननानै जोङो होयोना जुदि माबाफोर कलाबरेसनाव खामानि मावनो बा स्पन्सार जों लायोना थ' स्पन्सारा गोबांथार स्पन्सार थायो खायसे जुवा थायो खायसेया मोजां थायो खायसेया XYZ थायो दा बेवहाय आंनियाव मोनसे मेल फैदोंमोन स्पन्सारखौ आं लायोमोन आं लागासिनो दङ आरो आं माखौ लायो मिथिगौना आङो बुक्सनि सायाव स्पन्सार लागासिनो दङ दायो आसाम राइफलजों SSC जोंहाय माने डिल खालामनानै आङो स्पन्सारखौ लायो आरो बेनो जाबाय आं 60 सेकेन्डआव 6,000 लायो स' जोंनिया स्पन्सारा ओरैबायदि थायो मोननै रोखोमनि थायो मोनसे जाबाय सर्ट मोनसे जाबाय लं मोनसेया जाबाय इन्टिग्रेटेडआ जाबाय 60 सेकेन्ड बेनिफ्राय 60 सेकेन्डनि बाराबा डेडिकेटेडआव गोग्लैबाय बेहाय फैसाया बारा थायो आरो जुदि लं भिडिअ खालामबा फैसाया बारा थायो स' आंनियाव रिसेन्टलि मोनसे अनलाइन एप्लिकेसन ट्रेडिंनि इजि मानि आर्निं इनभेस्ट खालामनानै डलार सिस्टेमनि मोनसे प्रम'सन खालामनो आंखौहाय कन्टेक्ट खालामदोंमोन अके स' आं मिथिखागौ जे बे बुस्थुआ दानि ट्रेन्डिं बादि जाखागोन मोनसे समाव थाखाया स' आं सोंदों एमाउन्टखौ बेसेबां होगोन स्क्रिनाव नाय आं स्क्रिनाव गासिनो दङ एमाउन्टखौ बिसोरो डाइरेक्ट 20,000 जासिग्रोबाय ओमफ्राय आं सानबाय फैसाखौथ' बिसोर गिया खिन्थु बे बुस्थुआ एप्लिकेसना जोंनि इण्डियान नङा बाहेरनिसो अके बाहेरनि बबेनि होनोबा इउकेनिसो इउके आं दा जायखौ खिथागासिनो दं आं बेखौ खिथाला मानो होनबा बे भिडिअखौ आंनिखौ नुहैनो हागौ ओंखायनो आं खिथाला माने नामखौ होला आं बाट स्पन्सार खालामनो आंखौ हरदोंमोन जे 25,000आव डिल जाबायमोन अके होमबा नायदो बेसेबां फैसा मोनो इउटुबारफोरा मानि थाखाय प्रम'सन होयो फैसा मोनो अके खिन्थु गाव खुद गेलेया माखौबा जोंनो माखौ हरो मोनसे डेम' हरो बे डेम'आवसो माने जोङो गेलेनानै देखायो बाट जोङो खुद गेलेबावासो मिथिबायना स' बे अनलाइन एप्लिकेसन ट्रेडिं एपआव दायो आं भिडिअ खालामनाय लोगो लोगो आंनावथ' गोबांथार फलोवार्स दंना गैयाब्लाबो 99%आ बर' मानसियानो दङ नङा होमबा जुदि आं बे भिडिअखौ होगोन ना बे भिडिअखौ होगोन बा बर'फ्रानो इनभेस्ट खालामगोन बा बर'फ्रानो फैसाखौ खायसे मोनगोन आरो खायसे 99%आ लास्टआव थैगोन होमबा नायदो सोरनि थाखाय खहा जोंनि थाखाय खहा होमबा आं 25,000 मोनबाय आं मानो गुबुनखौ माने लाख थाखा बुथारनो आंनि फलोवार्सफोरखौहाय बे सेन्टिमेन्टआ जुदि नोंनाव थायोबा नोङो भिडिअखौ दा खालाम प्रम'सनखौ आं डाइरेक्ट बुंगोन सोरबा गाज्रि मोनना लाब गैया मानो होनोबा खायसे जुवा बुस्थुखौ प्रम'सन खालामजाया मानो होनोबा जोंनावनो माने एफेक्ट जायो जोंहानो लस जागोन जोंनि बर' हारियानो लस जागोन स' बेखायनो आं बेखौ इगनर खालामबाय माने आं बे भिडिअखौ होलानो थाबाय माने आं होखाला बे भिडिअखौ मानो होनबा जोंनावनो खहा जागोन स' बेखायनो नोंसोर सानो नोंथांमोना सानो जे इउटुबारफ्रानो गाज्रि खालामबाय होननानै स' गासैबो नङा जोंनि गेजेराव गोबांथार मोजां कन्टेन्ट क्रिएटर्स दङ बर' हारियाव गोबांथार मोजां भिडिअ खालामो गासैबो नङा गासैबो गाज्रि नङा गासैबो जुवाखौ होआखै बाट साफा सानैल' होदों नामखौ आं रावखौ मेनसन खालामा साफा सानैल' होदों नोंथांमोना माने गोरोन्थि दासान गासैबो कन्टेन्ट क्रिएटरफ्रानो गाज्रि नङा साफा सानैया थायो बाट गासैबो नङा आरो थिग गासैयावबो गाज्रि थायो बाट मोजाङाबो मोजां दङ आरो अके दा बेनो आरो जे नोंथांमोना जि इजि मानियावहाय जुदि फैसा नागिरदोंबा स्टुडेन्टस लेभेलखौ आं डाइरेक्ट फकास खालामगासिनो दं स्टुडेन्टस लेभेलाव जुदि नोंथांमोना इजि आर्निंआवहाय जुदि हाबदोंब्ला एसे नोंथांमोना डाउटेड खारन एग्जाम फैगासिनो दङ ADRE एग्जाम फैगासिनो दङ बा गुबुन लेभेलनि एग्जाम फैगासिनो दङ टिचिं लाइन नन टिचिं लाइन आरो नोंथांमोना बेलेग खामानियाव एंगेज जाना दङ बेफोरखौ जुदि दोनथ'नानै जुदि नों अनलाइन ट्रेडिंआवल' जुदि इनभेस्ट खालामबाय थायोबा खालि नोंनियाव बेयाव माइनास सेन्टिमेन्टआव खालि फैसाल' फैगोन आरो फैसाल' फैयोबा नों बेलेग खामानिखौ मावनो बागोन ओंखायनो नोंथांमोना खस्थ' खालामनायनि फैसाया थाइसेयानो बिराद भेलु दङ आरो आं मोनसे खोथा होनखादोंना जेब्ला नोङो साख्रि मावगोन ना दरमाहा मोनगोन ना ओरैबादि हेपिनेस मोनगोन नोङो जेब्ला दरमाहा हाबो खारन नोङो खस्थ' खालामनासो मावदोंना नों जुदि हाबनाय लोगो लोगो सेलारि हाबनाय लोगो लोगो ओरैबादि मोजां मोनगोन गोसोखौ फेमिलिफ्राबो गासैबो मोजां मोनगोन आंना उमुगा फिसाया बिदि फैसा मोनबाय खस्थ' खालामनानै सेलारि मोनबाय एभ्रिथिं नोंथांमोना जि गोसो बेखौनो बायनो हागोन
60 इयार्ससिम साख्रि मावनो मोनो 60 इयार्ससिम खिन्थु अनलाइन ट्रेडिं एप्सफ्रा मा 1 इयार हयथ' 2 months 3 months सोलिगोन हार्डलि 1 इयार लाबाय आं जेनेबा बेयाव खायसे मानसिया गगोन खिन्थु लास्ट मोमेन्टआ ना लानजायफ्रा माने बरबाद जागोन आरो दा नोंथांमोना कन्टेन्टखौ बुजिबाय ना आई होप नोंथांमोना बुजिबाय दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट्स खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन नोंथांमोना नायनो दाबाव